Asandala. 산자니 자랑 산제 serang जाबाय गोथार फुंबिलि सोमखोर मिथिंगा समायफ्लेबाय दिनैनि गोदान बोसोर सानाव फै बयबो हानजा हानजा रंजानि खौसे जाना गोदान बोसोरखौ बरायनानै गाहाम हामलायनाय आङो बयनिसिमबो बावहरबाय Happy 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 New Year Happy New Year Happy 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 New Year Happy New Year wow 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 wow
जाफुङै सुखु दुखुनि जेंना जेंसिखौ मोननाय गोमानाय जाफुङै सुखु दुखुनि जेंना जेंसिखौ सौसिबोबाय जों मिजिंखौ संनानै सौसिबोबाय जों मिजिंखौ संनानै गारबोबाय बारग'हरबाय बै समखौ गोजाम बोसोरखौ गारबोबाय बारग'हरबाय बै समखौ गोजाम बोसोरखौ आगानजों आगान सुरबोनानै सफैबाय दिनै गोदान बोसोर Happy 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 New Year Happy New Year दांनायफोरखौ दान्दिसे दोनथ'नानै गोजाम गोसोफोरखौ गोथारै सुस्रांनानै मावनाय दांनायफोरखौ दान्दिसे दोनथ'नानै गोजाम गोसोफोरखौ गोथारै सुस्रांनानै आवगायबोदो बयबो खौसेनि बान्दोजों आवगायबोदो बयबो खौसेनि बान्दोजों जिउखौ सोराङै दैदेनलांनो जोंनि इयुनखौ सुंथानो जिउखौ सोराङै दैदेनलांनो जोंनि इयुनखौ सुंथानो गोदान सिमां मिजिं रनसायनानै बरायबाय जों दिनै गोदान बोसोर Happy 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 New Year Happy New Year Happy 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 New Year Happy New Year खुलुमबाय नै सफैलायबाय दुलाराय बर' फरायसा आफादनि थान्दै जखनथाया दुलाराय बर' फरायसा आफादा खुंगा 54थि थान्दै सावरायमेलखौ गोजोनै खुंफुंनो कार्बि आंलं जिल्लानि लांहिं नोगोरनि हाजोआरि गोजोन फोथाराव थि खालामबाय गासैबो हारि हारिसाफोरनिसिम बानजाय आफादनिफ्राय मोनसे फोसावनाय जादों कार्बि आंलं जिल्लानि लांहिं नोगोरनि हाजोआरि फोथाराव 2022 मायथाइनि 2, 3, 4 आरो 5 फेब्रुआरि खालाराव जानो गोनां दुलाराय बर' फरायसा आफादनि 54थि थान्दै जखनथाय लोगोसे 49थि कार्बि आंलं जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरारि जथुम्मायाव जायफोर बर' फालांगिरिफोरजों लोगोसे आसामनि जायखिजाया हारिनि फालांगिरिफोर जेरै बुक स्टल्स, टी स्टल्स, बेन्डर्स, हाउकार्स बायदिफोरजों लोगोसे बर'नि गाननाय जोमनाय दखना, गामसा, आर'नाइ, टेक्सटाइल्सनि बायदि रोखोमनि जि जोम दिन्थिनाय आरो फाननायनि थाखाय गिदिरथार मोनसे एग्जिबिशन लानाय जादों। बेखायनो जायखिजाया गोसो गुदुं फालांगियारि बिथांमोनखौ फैगौ जानुवारि दाननि 20 खालारनि सिगां गाहायाव होनाय 86389111317896968903 जानबुं नङाव सिगांग्रो खौरां लाना गावनि मुं थंफोरखौ रेबथुमना लाहरखानायजों लोगोसे गोरोबथा खालामनो थाखाय खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों। बर'
फिल्म नायना मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। लिरामिनि डिरेक्शनाव आरजि प्रडाक्शननि बानजायनायाव नुनो मोनसिगोन सायख'बाय मुंनि गोदान बर' एलबाम। बे बर' एलबामाव फावखुंगुर महरै हिर'ग्राफा आरो राइबेल बाग्लारि, गोदान जाखांफु फावखुंग्रि महरै नुनो मोनगोन निजोरा बर'खौ। बे बर' एलबामाव समायना मिलौदो देंखो होदों निथामनि बर' आरो मोनसोम बर'आ। बे मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय आरजि प्रडाक्शन इउट्युब चेनेलखौ बयबो आंगो खालामना लानो हागोन। The Wild Tiger Resort in Manas has been opened for you. You can get many facilities in this resort like luxury accommodation, individual cottage, multi-cuisine restaurant, gypsy safari, elephant safari, river rafting, picnic facility, etc. To know more, you can contact this number 9101654758 9435011449 8473961382 8822935994। नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां। बारेंगाबारि मानासाव बेखेवनानै होबाय समायना द वाइल्ड टाइगार रेजर्ट। बे रेजर्टआव नोंथांमोनहा गोबां सुबिदा मोननो हागोन, जेरै लाक्जारि एकोमोडेशन, इन्डिभिजुएल कटेज, माल्टी-क्यूजिन रेस्टुरेन्ट, जिप्सि साफारि, एलिफेन्ट साफारि, रिभार रेफ्टिं, पिकनिक फेसिलिटि बायदि बायदि। गोबां मोनथिनो थाखाय कन्टेक्ट खालामनो हागोन नैबे नम्बराव 9101654758 9435011449 8473961382 8822935994। मोनसे गोजोनथाव खौरां। गोजोननि नोगोर क'क्राझाराव थानाय बाजार इन्डिया आरो एमआरएम हस्पिटाल साखाथियाव बड'लेण्ड थेरापिस्ट सेन्टाराव थुब्ला ब्रह्मआ गुबुन गुबुन रोखोमनि सानाय सुनाय गोनां सुबुंफोरनि थाखाय फाहामथाय होनाय जायो। जेरै जान्जि सानाय, हान्थु सानाय, गोदोना सानाय, आदै सानाय, आफादावदै सानाय, जानजि जरा सानाय, खर' सानाय, सिनस्रि जरा सानाय, बैफोरबायदि सुबुंफोरनि सानायफोरखौ फाहामथाय होबोगासिनो दं। सोरबाफोर बे बेरामाव गोग्लैनाय सुबुंफोरा बे खाबुखौ लानो हागोन। गोबां मिन्थिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738।